अमा बेदर बिएला एम्फौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बिग स्वर्गियारि यूट्यूब चेनेलनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खेनसेबाव बरायग्रोनाय जाबाय गिबियावनो आं नै स्टेचु मोनसे खिथिदों मानगोनां उपेन्द्रनाथनि स्टेचु आरो लोगोसे नै गेट नायनो हागोन नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा जागोन जेहेतु रौतायाव अल बड' स्टुडेन्ट इउनियननि एनुवेल कनफारेन्स जादों बेयावनो आं फैदों नोंथांमोनखौ जेसेबां हायो खिथागोन आं भिडिअखौ जागायजेननोसै जों एन्ट्रि खालामनाय लोगो लोगो बमा गावदों आरो जोंखौ वेलकाम खालामनाय बायदि मोनलायदों आरोना आङो माबायदि मोनदों फैनानै हा गोजोन ना অর্গানিক এগ্রিকালচার ইউনিভার্সিটি প্রতিষ্ঠা করার কারণে বড় হাত কিছু এবার जोङो बैथिं थांसिगोन ना मार गोदोरखा खिन्थु ना बिराद गोदोरखा चलो बिथिं एन्ट्रि खालामनानै जुदि गेटखौ एन्ट्रि खालामनानै राइट साइडथिं फैबा बिथिं स्टेज गोदोर मोनगोन ओमफ्राय बिदि फैयै बिदि फार्स्टआवनो मोनगोन हटेल बेयाव ओंखाम होदोनो ओंखाम होदों ना बिदि ओंखाम होनना बुंदो ओमफ्राय जों बिथिं गिदिं थांनानै बैथिं गिदिंलांगोन आरो ना नै बिथिं गिदिंलाङो बिथिं मा दोङो नायलांगोन लासै लासैनो बिराद गोदोर आरो माबाया फाय लायदा ओंखायनो सिनायला आं बेखौ मिन्थिला रे नंगौ नङा मा खबर ब्लग लादो सिनायो नै आगैमोनखौ लोगो मोनदों ब्लग बानायो दायो जों एसे मा गीता जिबि ब्लगनो बयबो चेनेलखौ साबसक्राइब खालाम नुबाय बर' सिख्लाफोरा गेलेया ओमफ्राय नोंसिना मोसानाया माला जागोन मोसागोन ना मोनसे मोसाखांबाय मोनथाम मोसाखांबाय दा आंखो दे होमबा फोरलांसै ना दे बेयावनो बिथिं नै प्रागज्योतिसनि सिनियर ओमफ्राय बेबो दादा मा खबर माबायदि मोनदों बेयाव फैनानै बेयो जाबाय जोंनि रौता दे होमबा न' औ दे लोगो मोनबाय औ सिनायदों रास्ता दिं फैयै जों बिथिं मोनसे गेट मोनबाय बिनि सिङाव मा दङ जों बेखौ मिथिया दायो जों थांबासो मिथिगोन न' थ' बिग फेन अके फट' लानि जोङो लानो मा खबर मोजां भलन्टियार मा होनोमोनलाय फंबायमोना रौता आंनि भिडिअ नायो नामा दे होमबा बे साबस्क्राइबारखौ लोगो मोननानै मोजां नांबाय मा नाम नोंनि फंबाय आंनिया सुदेमसा स्वर्गियारि आंबो स्वर्गियारि ओमफ्राय नि मामोनलाय बिष्णु बर' सुदेमसा स्वर्गियारि जों लोगो मोननानै मोजां नांबाय ओमफ्राय नै आगैमोना आंनि साबस्क्राइबारनो लोगो मोननानै मोजां मोनबाय साबस्क्राइबारफोर आं एसे लोगो मोन्दोंमोन आरो सोरबा आंखौ नुदोंनो लाजिनानै रायलायाखै मेसेज हरनानै खिथाहरदों आरो सोरबा भलन्टियार जानायनि थाखाय लोगो हमनो हायाखै आङो दिनै थांफिनगोन आसा खालामो लोगो मोनगोन दे 500 नै फार्स्ट देनाखायनो गैथ'वा बे साइडथिं खालि नालाय ओंखायनो थांला जोङो ओमफ्राय बियो सेन्डि मा गेट मोनलाय बियो अ हा सेन्डिकेट देवलाय डेलिकेट गैया ओमफ्राय नै जों बिथिं थांसै बे लायनाय दिसदोंमोन जायोबाबो जायो दायो जों फैयै गुबुन मोनसे पार्टआव सफैबाय जोङो पार्ट नाम्बार 1 आव मोनसे गिदिर स्टेज खिथाबाय बिदि पार्ट नाम्बार 2 आव माबा मोनसे खाम जानाय खिथिबाय बिथिं माबा मोनसे बड'लेण्डनि एग्रिकालचारनि मोनसे एग्रिकालचार आबादारिफोरनि बेयाव VIP मानसि जों नर्मेल मानसिफ्रा बियो आरो लाफैनो नर्मेल मानसिखौ नायसै जों नर्मेल मानसिया अ याव लिरनाय दङ नै एक्जिबिशन काम बुक फेयर बुक फेयरबो दं बेयाव इथि ना इथि आच्छा एन्ट्रि खालामनाय लोगो जुदि सिदा थाङो बे एक्जिबिशननि बिथिं पुरा दख'ना दखान दङ पुरा दख'ना आर'नाइ बिदि एकदम सोरबा गार्लफ्रेन्ड दंबा बायनानै गैया नालाय ओंखायनो बायनो थाखाय गैला सोरबा जुदि सिंगल थाबाय बायोबा मोजां मोनगोन दख'ना बायनो हागोन फैनानै समायना दख'ना नै दख'ना नांगौ बासिबाबो बासनो हानाय नङा नोंसोरो फैबाथाय बायनानै लांबानो जाबाय बापरे दख'नायानो दख'ना इथिंबो दंबावोसो नै
किन्तु दायो फार्स्ट देखाय बारा मानसि गैया दां नै इथिं नायबाबो दखना दखान इथिं नायबाबो दखना दखान इथिं नायबाबो दखानाव दखना बायबाय दै नै मैना नै बासिनो हानाय नङा नोंसोरो गोमोनानै मोनसे बासिबा मोननै मोनथाम लानो लुगैगोन नामा मायो पाट ना मायो अच्छा नै बापरे पिलो कभार 100 रुपीस ओमफ्राय बेयाव गथ'फोरनि गस्ला दङ बे 200 रुपीस ओमफ्राय नै सिख्लाफोरनि पेन्टफोरा 200 खौनो बारनानै जों बिथिंनाय जागोन आरो दाङा उनावहाय दायो गैथ'वा नै जों बारलांसै बे हल टाइप दि पुरा औ बे जाबाय स्टेज जौस्रां होनो नामा ब्र' गोदो गोदाय बर'फोरा बोरै न' लुयोमोन मा इसोरखौ फुजियोमोन बेखौ जों दायो नायनो थांगासिनो दङ नै मोनसे औवानि ब्रिज दङ बेखौ बारनानै थांगासिनो जोङो बे गेटनिफ्राय एन्ट्रि खालामनानै फैबाय फैनाय लोगो लोगो बेयाव जों नुबाय गलि बे हाबनो हागोन ना हायाबा सिङाव हाया ओंखार नै बे गलि पिस्तल गलि नङा दे माबा गलिसो मोसौ थाग्रा ओमफ्राय बिथिं दोङो नै माबा न' दोङो बे आगोलनि नारा ना मा होनो बेखौ गलिनि आगोलाव दङ इसानसालि ओमफ्राय बिथिं माबायदि दङ नायनो र' मा दं बेयाव अ सिङावलाय माबासो बे फुजानिसोथ' सिंखौ ओरैनो बेयो मा न'बा खफ्रा माने मा बे खफ्रानो अखंनो ओमफ्राय मानो मिथियो आंबो मिथिया खफ्रा ओमफ्राय अखंनो ओमफ्राय ओंखाम संग्रा नों बेखौ नायनासो बुंदो नोंबो मिथियामोन दे ओमफ्राय बेयो बाख्रि माइ दोनग्रा ओमफ्राय नै बाथौ बियो अ इसिङासो ओंखाम संग्रा सिजौ दंफां जिरायना दं मानसिफोरा मा होनोमोन बायदिखौ बावगारलांलाय ini puja gerak kemana mulai? Hah? Batu. Nengah itu kunci. Mana nengkang kau mana meni di jalan ni puja ni? Apa nengah? Diuri. Oh diuri ni. Dia diuri. Ikan bawa deh. Macam mana? Oh, besar ke? Ini lagi kubra dengan hang sudah jalan lagi. Yaw nengtangmona bibar baयनो हागोन नै माने माय ओरिजिनल नुनाय बायदि आरो ना আপোনাৰ তাত কিনিব পাৰিব আহি পেলাই ধুনীয়া ফুল আছে চাওক এয়া ইয়াতে আহিব পাৰিব আপোনালোকে ইয়াতে বহুত ধৰণৰ চশমা আছে এইফালে চাওক আপোনালোকে ঘড়ীও পাব ইয়াতে লগতে কেপো পাব ঠাণ্ডা দিনৰ কাৰণে বঢ়িয়া ন দাম কেটা কেনেকুৱা গাই কিটা দাম আছে 150 আছে নাই বিথিং অমা বেদৰ জাফै অমা বেদৰ जायाखै ओमफ्राय जायाखै आच्छा जोंबो जायाखै नै जाफैनो हागोन ये लकेल अमा बेदर ये लाथा एम्फौ बेखौ नाथुर खांख्राइ मानो फैदो मादैया मानिफ्राय फैदो बे आर'नाइ गस्लाखौ फसायनानै बायबाय आं